सफैबाय जोङो बिमा फिसा आरोना बेनि एबारनाथ' लायना होग्रा गैला रोगाना होग्रा गैला नालाय लाना फैखालायबाय खाथ'ना माथो होनना बुंबावनो थादोलाय एबार खालि खालि टेन टेन माथो होनबावनो आरो हरे कृष्ण खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानिव्लग नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय मा जिउ जिउ भगबाननाय महर लानोसैनाबो दामुगै ओमफ्राय ब्लाउसखौ फरायजोबबाय सेलांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आं बेनिफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांबानो जाबाय आरोना बेनिफ्राय सिगांनि ब्लाउसखौ जाय जाय नायदों मिथिखाबाय जोंना बिथाङा स्टुडिअ मोननाय थांबाय आरोना ओमफ्राय आङो मा खालामनो मामानो उसा बादाव मोननानै सानदोंमोनबो आङो ब्लग लाथ'ला बिराद खामानि मावग्रोनोसै खिन्थु हारसिं हारसिं मोननानै आङो हैद जानाय नंला केमेराखौनो एसे अन खालामनानै हारसिंनो एसे बोरायनोसै आं सानबाय आरोना ओंखायनो केमेराखौ फुरा अन खालामनाय जाबाय आरोना गाज्रि मोननाङा आरोना थ' नायलांगासिनो बिदिब्ला आं दिन ब्लग सामथामोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो दाथ' आरो बिफाखौ लांथ'लाय बेखौ लाबोथ'लाय ओंख्रि एरथ'लाय आंना गैला नालाय थांथ'लायबाय आरो नानि खेंखायबा नानिखौ लांथ'लाय आं अयथासार मोनथारबाय बेबायदि होननानै माने होखानो दाथ' रावबो गैला ओमफ्राय आरो दावदै लाबफालाय संख्रि लाबफालाय सिनि लायब्रबलाय सापात लायब्रबलाय होनग्राया आरोना सोरनाबा गैला दा हारसिंनो दावदै लायनांगौ सिनि लायनांगौ सापात लायनांगौ फिसालाखौ लायनांगौ बिदि जाहैसिगोनलै आरोना नैबेसो आंनि आसलि जिन्दगि नालाय बिथांमोनालाय आरो मा ना बोसोराव मा फैयो खनथाम खनब्रै बाखियाथ' आरो बे लायनोसै आं थांसै आं लायखानोसै आं लाबोखानोसै आं नांगौ बिदिसोना थ' सोलोंसिगोनलाय बेनो मा बुं मा मानसि मोनलायलांबाय आं माथा एथ' खुगा बारा मानसियानो ओमफ्राय बिराद जि गिसि दङ आयौ सौथुलायबाय आरो आङो बेखौनो एसे गिसिफोरखौ लाबोस्रांसै आरोना हरे कृष्ण मा होनदोंमा नोङो बाबाखौ सना आंजों माबा माबि रायलायगासिनो दंमोन केमेरा अन खालामनाय लोगो रायलायला मा सोर मा बाबाया गाबोनसो फैसिगोन दे मादै गाबोनसो फैसिगोन थाबायनानै नङाहाय दा डिउटियाव थांबाय साखियाव थांबाय डिउटियाव नोंखौ एबारना हेल'आवसो नाहरसिगोन मबाइलावसो नाहरसिगोन दा बाबाया ट्रेनावसो दङना दहाय थांबाय नालाय बाबाया साखियाव सौहैनानै नोंखौ नानि होनहरसिगोन दे हेलौ नानि मा खबर होनसिगोन दे फैदो गस्ला गानस्लायनोसै फै गस्ला गानस्लायनोसै ओमफ्राय आङो एसे लेथेर फेथेरखौ साफा खालामनानै एबारना किटचेनाव हाबबाय आरोना किटचेनाव हाबबाय माने दालि एसे संसै ओमफ्राय नै थांनायाव बिथाङा लांफानाय सबायमाजों आलु भाजा ओमफ्राय आरो पटल दङना बेखौनो भाजा एवलाबायनानै सिम्पोलसो जानोसै आरोना सिगांफोरनि बायदि अमा दाउ जालाबायोबासो बिदि संनानै हरनो हागौमोन दा बेफोरखौबो गारस्रांजोब्बायबा बियो ओमफ्राय लांबाबो एखमबा मा होनो आलुजों ना बिदि लाङो आरोना ओमफ्राय दा नाखौबो लांनायानो जाहैबाय ओरैनो सिम्पोलसो लांसै ओमफ्राय बेहाय दालि थफ्लासे बायनानै जानोसै होननानै बेखिनिखौल' लांनो होनबाथ' जेने थेनेबा बानायनानै हरनो हायो लांग्रायानो लांथारलाबालाय आं माथो खालामबावनो सबायबिमा आलु भाजा रावबो बिदि हरा खोमा आरोना सबायबिमाजों आलु भाजाल' दाबसेयाव थांनायजोंनो दालिखौबो बेनिफ्राय लांखादो होनबाय खुरैयाव बानायनोसै आं घन' बानायनानै हरसै होनबाय नांलायानो जाबायबा नांला ट्रेनाव थफ्लासे बायनानै जानोसैसो होनबाय माथो होनबावनो दे होनबालाय आं संसै आरोना दालि पटल भाजा ओमफ्राय आङो ओंखाम जाखांनानै सिरि गय जानानै थानोसै सानबाय आरोना दाना गय खावबाय सनाफोर बिथांखौसो जा मिस खालामबाय आङो माने जा गय जायोहाय मानसिया दाख्लै गय बिराज लाबोनाया माखासे खानानै लांबाय ओमफ्राय माखासे आंनो गालांबाय नै आदि जों गाव गैयाबा हारसिङै बोरैबा मोनो ओंखाम जाखांनाय लोगो लोगो जों गय खावो नालाय खावबाय आङो मा होनबावनो आरोना ओमफ्राय फाथैखौबो नै खावसे गालांबाय गाव खावसे लांदों आंनो खावसे गालांबाय मालाय फिसायखौ गोसोखांनानै गाबोना मिनियो आं मिथिला आं गयसो जानोसै आरोना बिथांनि मुङैबो जाबावनोसै आं मोननै जागोन बिराद गय जायो आरो न'नि गय जि गोथावखा जाना लासै एसे फाथैयाबो मोदोमलायनायसो
मा जाखो मा गैया आधा घन्टाल'सै समय गैया दुखु दाहा जाबाय थाना फिसाखौ लायनांसिगौलाय नै फिसाजोंना राना थाना ओंखाम जाखांबाय जेने थेनेनो मा आदाखौ लायनांसिगौ माने ओरैबायदि आरोना थिननायबो नङा इयो गय खावनो गावनो खावबाय जाबाय ओमफ्राय आंनो फारि जेख्लाबसे गय हैखाथारगोन आरो फुंनिबाबो ओमफ्राय आंहाबो मोखां खाथियावनो होथारबाय जेथिया मा खालामनो क्रेब जायो आरोना थ' बिथांफ्राबो बिराद गय जानाय जायो दिनावनो जोंनाव खमसे खम थाइबासो गया गायब जाखायो आरोना आं बारा नङा गाव खावबानो जोबखायो ओमफ्राय जों थांबालाय आरो अबावथ'बावना दा गाव जाखिनि 6-7था लांदों बेखौल'सो मोनजासिगोन बाखि बे जोब्बालाय बहा मा मोनजाबाय थानोसै बेलाय सादायाबो बायनानैसो लांखोना लाङासैथाय एबार बावलाङाखै बै खनसे फैगासेयाव बावलांदोंमोन ना सम्पथिया गावना एबार लानानै थांदों एकदम बैयाव दोन्दोंमोन नालाय ओमफ्राय हाना लानानै थांदों आरोना खौनो सानजों बिराद मिनिदों जोङो एबार बावलांथारला नामा नोङो सम्पथिखौ होननायखाय थांनो ओंखारलायबाय थांसै ना आदाखौ लायनोसै दिनैनिफ्राय मायासो लायगोन ना मा बाबा गैला नालाय मायासो लायनोसै ना ओहो बाबा गैला नालाय थांसोनाथ' ओमफ्राय सिदा सिदि ब्लग्सआ एकदम बेलासियावसो हाजिर जाफिनबाय आरोना हेब्रेगासिनो दङ ओंखारनोसै हेब्रेगासिनो बेखौनो बावनो एसे थान जादों मानसिया बिमायानो मा जायो आरो बे गथ' मानसिखौलाय मा बुंबावनो ना दे सासेया ओमफ्राय दिनैसो मबाइल मोननाया बन्द' जादोंना दिनैसो गोदो उन्दुबाय आरोना टिभि नायै उन्दुलांबाय ओरैबायदि बिसोरो बिफा फैबा जोंना रुटिना चेन्ज जाखायो बिदिनो माखासे मोजां जायो माखासे गाज्रि जायो सोरनिबा थाखाय मोजां सोरनिबा थाखाय रुल्सआनो फुरा गन्दगल जायो आरोना मासोना नै बेहानो हेबस्रोगासिनो थाबायनानै फैफिनगोन होनलागासिनो दङ उन्दुदोंमोन उन्दुथेराबो दासै नै खुनुरुखुम दहायनो सोमनानै दोननाय नानिनि गस्ला बेखौ दासो सुनो मोनदां बानानैसो सुबाय आरोना उन्दुगौबा गोदो उन्दुगौबा होननानै नेबाय थाफाबाय थाबाय गारखुमायो दसेनो सिखारो दासो सुनो हाबाय आं गावखौ बानानैसो मा नांगौ खनसे बाबाखौबो होनदों दहाय आंखौबो होनदों होन बिराद खस्थ' आरोना बिनिफ्राय सुमा मोननो थाखाय ओमफ्राय जोंना नै गारि दोनग्राखौ स्राय बानायना होनानै थांबाय मिस्ट्रिया आरोना दासो एसे स्र' नुबाय ओइथिं थाबावबायसो आद्रा खिद्रा ओरैबायदि बाला हाबफागासिनो दङ न'आव दासो स्र' सिबखांबाय आं लर बानानै नै खामानि मावहोदों नालाय माखौ प्लास्टार होहोयो मालिकासो मिन्थिसिगोन दिनै बेखौ होनानै थांबाय आरो बिसोरो नङाबा जि दिगदार जाखायोमोनहाय गारि दोनबाबो गोजौआवल' होथेनाय जेबो लाब गैखायामोन बाला सारफावनायानो सिंजों सिं नै इसिनाव सेस अबस्था गैला आरो आंनाबोथ' बिदिनो अबस्था नै बिदिनो सारफावजोबनाय गोजा सुस्रांनांसिगोन र' न'आवथ' थाम्फै दङथ' ओमफ्राय गाइखेर साहाखौनो गोथाव फुनना लोंसै आरोना आङो आं फिसाफोरनो गाइखेर बाबा गाइखेरा नै र' सना गुदुंथार आं लगायनो हर बिराद थाराय बैयाव अके जिराया हेलौ लोंनानैसो फरदो दे आबा दे दामानि बाबा थानायाव जा रुटिनानो गरबर बेना खालि मबाइल हेलौ थालिबालि गैला गोमो बोराय फुदुंनानै लाबाय आङो गोमो बोरायबाबो लोंनो बारा इन्ट्रेस्ट गैया जादों दे सनाफोर दा सोरबा कमेन्टआव होलांनाय लांसिगोनसो नोंनाल' बिदि नामा नोंनाल' बिदि गारां जानाय नामा होननानै आरोना नाथाय आङो आंनि अबस्था आंनि फिलिंसखौसो नोंथांमोनजों शेयार खालामदों नालाय ओंखायनो आरो आंजों घटनाफ्रा जाफ्लेगासिनो दं नालाय ओंखायनो बेखौनो शेयार खालामनाय जादों आरोना दाथ' आरो मा जाबावदों नोंथांमोननो खिथायासो जाबावदोंमोन आङो कापखौ गंनै हानफ्रांदोंमोन सोनाफोर साहाखौ फुदुंनाय समाव ध्यान दङ फिसा सानैनो गाइखेर होनांगौ ओमफ्राय आं साहा एसे लोंसै होननानै गोसोआव दं आरो खिन्थु कापखौ हाननाय समाव खाथि स्रें दंमोन नालाय बे कापा फटकरिया हानफ्रांदोंमोन आरोना अयभास आदत खिन्थु जिदिना फैजेनगोन हिदिना गंसेल' हाननाय नङा बावनाय नङा बेहायबा माने आं हारसिंल' बिदि सानफ्लांनाय नङा आरोना एक्साइटेडसो माला गंनै हाननो मोनगोन बेनिफ्राय दा थांबायबाबो गंनै हाननायखौनो बावला आरोना ओमफ्राय जाम्बि होननांगौ ना मानांगौथाय ना माथाय आं मिथिला आरोना
सोरबा सोरबा देखायदों सानलांसिगोन दा आङो ब्लगखौ दोनथ'नोसै साहा पानि लोंनानै फिसालाखौ एसे जबरदस्त सुरु खालामलांनांसिगोन मानो होनबा 2 मास मोनसेया जाबाय बिफा थानाया ओमफ्राय एकदम दा बुंसै आरोना बैसागोनि मानि खालाव खासाव ओरैबा ओरै बन्द थांलाय फैलायजोंनो उन्दैनि जाखिनि लेसनफोर फरायनो हरदोंमोन बियो फरायनाय जायाखै आरोना आरो एग्जाम समाव आं हारसिंनो खाब्रायनाय जालायदों नै दानिफ्रायनो जुदि रेडि फिसालाखौ खालामहोनो हायाबा आरोना आंहानो बाथाया बांसिन गलिलायगोन बिसिबांल' मोनदों होननानै माने हारसिंनो गलिलायगोन आरोना ओंखायनो बहायनो थिनदोंमोन आङो बेजोंबो जिरायफायाबाथाय जाया आरोना थ' दा आङो दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो बेजों आरो लोंखांबाय फिसालाजोंबो जिरायफायाबानो जाया नालाय ओमफ्राय आरो जिरायफानो नागिरबाबो फिसाजोनि थाखायनो जाया नालाय जा हायो जा हाया जा आवगाया एसे नांथारसैलाय थ' दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच साहा गुदुंथारखौ आं बारा लोंनो हाया ओंखायनो आखायाव लानानै रायज्लायबाय थादों आरोना आङो